Hello friends, good morning. Dayo जोङो बावखुंग्रियाव थांनो ओंखारदों. स' नोंथांमोना नायलांबाय थादो. जोङो दिनै फेमिलियाव थांनो ओंखारदों नो. नै. स' गासिबो आंनि खाख्रादि ब्लग चेनेलाव गासिबो हगारनाय थाबाय. स' नोंथांमोना नायलांबाय थादो. बेयावनो थांसै जोङो. Solo Baukungri. So जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, स' गासिबो साबस्क्राइब खालामना लादो. नै जोंहा आयु थांबासो नागिरदों नामा? हेलौ हेलौ. स' लोगो मोनसिगोन बावखुंग्रियाव नोंथांमोन. नै जोंहा गासिबो ओंखारजोब्बाय. थांगासिनो दं आरो ना. बावखुंग्रि. लामायानो गाज्रिथार माथो. बैसागु सफैलायबाय. बावखुंग्रि हाजोआव थांसैलै लोगोफोर. माथो एसेबां ट्राफिकब्रा. नै जोंफोर गेटआव मोनफैबाय. माने जोङो एन्ट्रि जाबाय आरो ना. स' दिनै आंना बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव फैनाया खेबनै जासिगोन. स' नायलांबाय थादो गाइस. जोबजासिम नायदो. दा मानसि जागासिनो दङ. जोङो दा सफैबाय आरो ना बावखुंग्रियाव हाजोआव गाखोनो स्टार्ट खालामनोसै. बेबा मा न' मा जाखोथाय? आरो लोगोफोर बे मा न'? Langaw लोगोफोर. Ayo जोङो गाखोनांसिगोन गोजौआवहाय.
malam. Aram boleh. Tumpang tapi dia kasih. Iya, Aram. Aram boleh lagi pun, nah itu. Ayo, itu kusum. Ayo. Nempel lah, Bay. Tuh. Mau malaran ya, Bro? Mau nih berlaku cita nana. Finally guys, udah semua juga. Ayo, ungkalang nusui, jahat di mengju balai. Selesai guys, mengju pai. Ses energi gila. Kahaya ungkarna kau dana. Kunjungi berata pui bayro. Ayo, itu fakla, bijing jai iki. Ayo. So finally guys, Hajuniफ्राय ओंखारबोबाय जोङो एसे प्रग्राम नायबाय दा जोंहा आदा गौतम ब्रह्म आरो बिग्राय ब्रह्म बिथांमोना प्रग्राम खालामगासिनो दङ खोनागासिनो दङ ना नोंथांमोना स' नै गौतम ब्रह्म बिथाङा गान खनगासिनो दङ बिथांमोननि प्रग्रामखौनो एसे नायनानै फैबाय आरो ना थ' जोबोर मोजां नांबाय थ' जेखियानो जाया मानो गाइस दिनैनि भिडिअ'आ बेनोसै गोजोन्थों भिडिअ'खौ नायनानै गारा बोरै नांदों जा माने गोजौआव गाखोनानै गारा मोजां नांखादों जोंहा आरो बयबो फैदों मिथिखागौखा स' गाइस दिनैनि भिडिअ'आ बेनोसै बाय बाय